दा फाइनाली बिटिसिआव नोंथाङा सरकार बानायनो मा बुंगोन दा माबायदि मोनदों? बिटिसि ओनसोलनि रायजो राजानि थाखाय मावनांगौ गोबां खामानि दङ आरो बे खामानिफोरखौ मावफुंनो थाखायनो बिटिआरआव सरकार दानांगौआ जोबोद गोनां जानानै फैदों आरो बेनिखायनो नैबे समाव UPPLनि दैदेननायाव BJP आरो GSP जयैनो सरकार दानायनि खोथाखौ रायलायदों आरो बियो फर्मेलि घोषणाबो जाबाय। दा जोङो सरकारखौ दागोन आरो बिटिआर ओनसोलनि आइ आफा रायजो राजानि जौगानायनि खामानिखौ जोङो मावगोन। लास्टलि होनदोंमोन GSP जों खोथा दंखायोमोन नामा सरकाराव फैनायनि थाखाय? बेबायदि जेबो खोथा गैया, जोङो मैयानिफ्रायसो रायलायदों आरो इलेक्सननि सिगांनि मोनसे पलिसि जायो आरो उननि मोनसे पलिसि जायो आरो नैबे इलेक्सननि उननिसो पलिसि। ओमफ्राय लास्ट कुइसन सार, हाग्रामानि थाखाय नोंथाङा होनदों बेनि सम्पतिनि सायाव मा खालामनाय जागोन एबार सरकार फैनायनि उनाव? जोङो रायलायगोन दायो। बेयो दिनै हाग्रामा महिलारि बिथाङाबो इलेक्सन गेलेदों, जोंबो गेलेदों, बिथाङाबो देरहादों, जोंबो देरहादों। दा बे समाव आं बिथांनिसिम गोसो गोरबोनिफ्राय खावलायो कि जोंनि सरकारखौ बिथाङा मदद खालामनांगौ, मानोना बिथाङाबो 17 बोसोर खामानि मावनायनि एक्सपिरियेन्स दङ आरो बे गासैबो एक्सपिरियेन्सखौ लानानै जोङो बयबो जयै बिटिआर ओनसोलखौ जौगानायनि थाखाय खामानि मावनांगोन। आङो बेखिनि समाव बिथांनिसिम बेखौ खावलायो।